इसोरासो मिथिगो आंखो बेसेबा गोबाव जाबाय आरोना लाइभ फैयिया दिनैसो फार्स्ट टाइम माबा बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैदो दे फैथ'वाखैनो रावबो दासो नटिफिकेसन थांदो खोमा मानसिफोरनाव नुदोना नुदोना थांदोना थाङाखै नुदो दासो फैदो नै मटु बसुमतारी हादरसिं बसुमतारी हाय जिउराज बिटिवाइ वाव सोरो वान्डार बय माबा आइ एम सरि गुड हादरसिं बसुमतारी गुड नाइटनो गुड नाइट दे आगै बर'सिं थसे मा @बिकास बड' डाबुल फाइभ अ हेल' हाय आगै हिमांसु रामसियारि नाइस बाजै थमास मा खालामदो नोंसोरलाय आं दासो ओंखाम जाखांनानै एकदमबारे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैबाय आरोना आं दिनै बिराद गोबावसैमोन ओमफ्राय ना माबायदि बायदि जाना दं मिथिया लाइभबो फैबाय थाया नालाय आङो बाराद्राय दिनै बिराद बिजिमोन मानसिया आङो ओमफ्राय लाइभखौनो खनसे फैस्रानोसै होननानै फैबाय आरो मा ओंख्रि जाखो गांगा टपि हे भगबान मिनिबायहाय बे माबा जानाया ओंखाम जानाया सिथाबलायना दं रखदा रहाय हुगानि आंना थाब रजिब्रथाराहाय बेरथो बारा माबा गैथारा बिराद गोथाव सं मालाय मायै एक्सेन्डार सम मायो सेम आं फरायदोहाय सम ओइ फैनाय फरायखांनो रोङा आंनिया इंलिसा बारा थाङा इसे आन्दार मेट्रिक नालाय दैलि भिडिअ इज भेरि इम्परटेन्ट प्लिज हेल्प मि अ माइ गड वाव लाक्कासिके गांगाथफाया वाद गांगाथफाया खिना फैनानै गरम जादोंनो ओमफ्राय ना मोनसे रुमाव दङ आरो ना माने फेनखौ गोसाथार होनानै दंफैयो इयो ओमफ्राय खिनायफोरा एसे बासनाफोरा थांस्रोथो खाथियाव फैबा मोनामगोन होननानै थाब फैनो होआखै आङो दाबो उन्दुआ एन महिलारि उन्दुगोन र' दसे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैबाय आङो बिराद गोबावसैमोन नालाय बुथेथे महरखौ लानानै खावब्ला सिबला फैलायबाय आरो गाज्रि दा मोनसै मानो नामालाय बैदि ओंखारदों माबा करियाननि रखम मा बियो दिस इज बेड गाज्रि दास नट हेपि आं इंलिस रोङालै आगै इंलिस रोङा बर'नि होनहरदो माम्बार मा ओंख्रि संद' मा ओंख्रि जाखो नोंसा हादरसिं बसुमतारी आदाया बोरो आदाया खिना फैनानै मोनसे रुमाव दङ आरोना ओंखायनो आङो फैनो होआखै खिनि बासनाफोरा फैफायोना दसे फेनाव थांगारनो होदो आङो वान्डार बय एक्स मा ओंख्रि जाखो नोंसा जोंहा ओंख्रिया जाबाय ओंख्रि गैया आरोना सयाबिन बाथोन ओमफ्राय आलु बाथोन सुमिर बसुमतारी उइस कन्ट्रल्स ओइ माबा इंलिस रोङा होनदो आगै मोजाङै माबा बर'नि हर हाय आब' हाय हेल' गाइस I am not able to understand anything
What are you saying? I am not English. मिथिबाय आं इंग्लिश एसे फरायनो र' Speak in Assamese language. If not, then speak in Hindi language. I will also speak easy. If you are from Assam, what can you tell me? नोम्फाखौ र' आं रोंखाया एख' फरायनो मोजांसो मोनलायदोंमोन आङो Playing baby is like SS नामा थैबाय हाय बाजै गावदां हाय मोनामगोन बायो थाब गोजानै पायखानायाव हाबनानै रुख'नाय बायदि जाना फैदो गोदाव बासनाया फैबागोन ना ओंखायनो फैयाखै गरमनि बाथ्रा गरम ओमफ्राय आङो बेसेबा गावसोरनिया नामानो जि गोसा गोसा वन्डार बय एक्स तामाम मिनिबाय नामफोरा गावसोरना जि गोसा गोसा ओमफ्राय आं फरायखांनोनो हाया रोदोम बाग्लारि रोदोम लाभ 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 थेंक इउ स' माच आइ लाभ इउ मायो एदारेट परिस्मिता दास I am not able to understand what you are saying. If you speak in Hindi, then I will understand. Mana jadi dinnya? Huh? I am not able to understand what you are saying. If you speak angka Hindi enggak. एदारेट परिस्मिता दास मुझे अभी मैं लाइव पर आया हूँ खाना खा के बैठा बहुत दिन हो गया लाइव पर नहीं आया था अभी आया है खाना खाया आब' बेबि लाथ'वा नामा प्लिज अननानै बुंहर बहुद गोलाव जारिमिन दं बेखौ फोरमायनो आंहा गोसो गैया समजों लोगोसे जालांजोबगोन नोंथांमोननि गेजेराव लाबोनो आं रेडि नङा होनब्ला नोंथांमोना मा मा ओंख्रि जाखो थोद मेग हिम बिमा जादो बेनोल' आंनि अडियेन्सआबो जेनेबा लुबैबाय आरो ओमफ्राय जोंहाबो लुबैबाय ओमफ्राय बिदिनो जागोन समनि फाखनाव बिदिन्थानि गेलेनाय होननायसो जाहैसिगोन गोदानावबा गोदै गोदै मानो होमबानि एक्स एक्सिलाय राखु बिदि दाहरसै आं गाज्रि मोनो मायो एदारेट मायो बाबु इयो मायो एक्सिलिडिट ना 269 मायो इडेन रं कमेन्टखौ रं मा होनदोंलै आंखौ मानो इंलिस हरबाय थाथारदों नोंसोरलाय बिराद इंलिस गोरों बायदि मोनथारबाय नामा आंखौलाय बिकास राभा आइ लाभ इउ सना आइ लाभ इउ टु आगै हे खुलुमबाय रायजोफोर एकदमबारे इंलिसखौनो मा होनो माने फानि एक्स हरबाय थादोलाय खेस्राफ्रालाय मा एक्स इलाय एक्स वाइ जेड जोब्बाय पंकज देउरि मा खालामदो आब' लाभ फ्रम पाठसाला बालापारा नै दाहायसो ओंखाम जाखांनानै इदिनो लाइभ फैदों नुखादों दा एदारेट बिकास बड' वेर आर इउ फ्रम आइ एम मा होनो आइ एम फ्रम बाक्सा अटलियापारा बेबि माला लागोन कन्ट्रल मजनुबाय लागोन इंलिश इज ए लेंगुवेज अफ द फादार I am not English. I am not speak English. I am मातृभाषा बड' language.
मानोलै आंखौ मानो बिदि नायबाय थादों नोंलाय बेलेगाव थांनानै इयाव फै साल्ला एगेन्स्ट महिलारि मारै दं थिगैनो दं थिगैनो दं दासान्दै बाजैया इज ए गुड पार्सन रिप्लाइ टाइम इज राइट मा होनदोंलै आगै सुजुग गयारि बाजै बे बय बुरि जा मायो बाजै बय बुरि जानथार माथो मा होनदो बुरिबाय ना मा होनदो आंखो आगै होनफिनलाय जा मिनिबाय है बारा इंलिस हरबाय थाथास इंलिस हरबाय थानाङा मानो इंलिस हरबाय थादो इलाय ब्लक खालामना दोन आब' गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरखौ हाय माथो बेथो माने बिदिनो इन्टारेस्टआवसो भिडिअ बानायो नालाय माखौबा माखौबा दासिमबो आं रोङानो आरोना दे लागोन आं बेबि लागोन लानायजों लोगोसे नोंथांमोननोथ' दिन्थिखागोनानो नोंथांमोनानो जिहेथु आंनि माबा नालाय मा होनोलै केमेरा गुगानो मायबा जाद' मा जाद' मा जादो मायो हाइ स्टन नेम फोरमाय एन होदो मा होनदो माय खरा इंलिश स्पिकार हाउ टु स्पिक इंलिश माबा इंलिस हरला जोब्बायलै आइ एम ए बास दे बाजै बेबि लानो थांदो मा होनदो थांदो दिनै नोमफा हेभ इउ हेड इयर मेल माबा मोजां कमेन्ट हर बा बोरैबा जायो इंलिसल' हरबाय दंलै फाग्लालै नोंसोरो मा ओंख्रि जाखो मोजां खोथाहर नङाबा थांनोसैसो आङो जिबनाव आङो नक्कल लानानैसो पास जादों मिथिगोना आंनाव दा सोंसै फरायनायनि बिखय जेबो मिथिया गोरलैनिफ्रायनो नकल लानायखा दानखा सुखा मा होनदो संसार लाबाना लाबा मा जायो नोङो मा होनदो संसार लाइफ मा होनदोंलै बाबु संसार लाइफ बाना लाबा मा जायोनो बुजियाखै आं आब' एजआ बेसे जाखो आंनिया 2001आव आं जोनोम जादों नालाय दा मा जागोन आङो 25सो जानांगौ खम जारला हिन्दी बुं आब' हिन्दी मालुम नहीं है हिन्दी थोड़ा सा कष्ट होता है फेरलाखै खामनो लोगोफोर गांहाथ' आंनो रिमट कन्ट्रल बायना होफैबाय दासान्दि माने फेनखौ फाहायनो थाखाय नैयाव थुबानो जायो नै दा बिराद गोसा जानानै दंना नै वानाव थुनसै नै थुबाय जोंबाय ओइनो लाखै जासिगोन दै इयो मालदारानो आंबो एसे रावबो इंलिस हराखैथ'नो दिनो बांद्राय गोलावबा बांद्राय बुजिलायलाङा आंगि मानसि नालाय आब' इउ आर एस टेल आस मा होननाय जादों होननाया नोंनि बैसोखौ बुं होनदों ना
आंनि बैसोआ 25 आगै। बैसो खोथाना लायो नोंबा निजिनिखौ अ आं गिसंनो जादु मन्त्र लगायना हरजोबा गैलालै पुस होननाबा गैला सेस थैखाबाय आङो। सुजुग गयारि आब' प्लिज आं बेखौनो रिप्लाय हर। माखौ रिप्लाय हरनो? नों बायदि सासे नायना हरदोलै बाजै आंबो फैगोन औ हाबा लानोसै। दासान्दै संसाराव हिनजाव दंबाबो मोनलायलायालै बिदिनो। नोंनि खाफालावबा सोर दं बबेबा खनायाव दंखुमायो खोमा मोनगोन र' लासैनो सिन्था दा जासै। उन्दैथार सं उन्दैद्रायबो ना एसे मिडियामाव दंथ'यो र'। सादा जायो नामा नों? किलिं माथो डिटेल्स? सादा जायालै हाथायानो माराम जानो नागिरबाय थायो आंनिया माबा उसुबिदासो। बाजै इज नट ए मेम्बार अफ बाजै आं बुजिया होनदों माबा। बेबिनि बागै दा सोंथ'सै आङो उनाव रिप्लाय होबाय थागोन उनाव नुबाय थागोन नोंथांमोना सिन्था दाजासै। हेल' बाजै हेल' आब' फार्स्ट टाइम नायबाय दासो नायदो र' आंबो दसेल'सो ओरैनो फैदोंमोन आङो माने आङो लाइभ फैथाराखैमोन ओमफ्राय ना दासान्दि बिराद बिदिनो गरम नालाय बिजि। नोंसोरखौबो आङो ओरै फेस टु फेस नुनायमोनबा रायलायनाय एसे हिटसिन जागौमोन आरोना। डेट गांगाटपा रुट दिन्थिनाय। बसुमतारी मइन आइ लाभ इउ आब' आइ लाभ इउ टु। बर' हिन्दी अर हरबा इंलिस हर जायो नोंना कमेन्टआ। डास नट हेपेन कि मास स्पाइसि बाजै। नोंलाय आंखौलाय मानो नायबाय दं इयाव फाय। आं कमेन्ट नायबाय दं। नायनाङा आं कमेन्टखौ फरायस्लाबनो हायाना। बोरै फैब्रा नों बोरै फैयो नोंखिजा फै माने आंना फरायलाना दा कलेजावबो थांला नालाय एकदमबारे बिराद खस्थ' मोननाय जाबाय फरायखांनो रोङा मोनलायलाङो एकदमबारे मा बुंबावगोन। नैलै ओरै फै सोबाना हरगोनलै खें मोनखाङो आं। नै दे नों नाय मोजाङै नाय। इमा इफोरो मा आसलथे इफोरो गैयालै गगा मोनना दं। बसुमतारी मायो मनिन ना मायो मयन आब' एन मायर्स बयाव इनो माबा इदि जेबो बुजिया आं एख' बुजियाखै ओंखायनो आंना ब्रेना बोरैबा जाजोब्बाय। आंनि ब्रेनखौ मालाबा नोंसोरो जोङो बोरैबा तामुलपुर खालामनो लुगैदों ना मालाबा जोङो ओरैनो आदा पागलखा। तामुलपुर आवथो मायो आलासि जानो फै मालाबा जोंनि सानैबो तामुलपुरावबो आलासि जानो फै सानैबो जागोन दे आलासिबो गैखाया नालाय तामुलपुराव माब्लाबा बिदिनो समदो दमदो मिलायबा थांसिगोन आरो। मा ओंख्रि जाखो बाजै सना जोंहा माबा ओंख्रिया गैया माबाना सयाबिन बाथोन ओमफ्राय आलु सेफ्लेनाय बाथोन। गरमखायनो मा जाबा मा गोजोनगोन मिरामिस बारायाव बिदिनो मा जागोन मा मागोन मोनलायलाङो। बड' मेजर लादोंमोनलै मा थारला मेजर लाना फरायदों होनदों ओइ किबाके बड'आव लादोलै सिखावसो लानाय
बड' मेजर लानायनि सिगां पलिटिकेलाव लालायो आरो गाजानो ओमफ्राय ना सिदा बिमा बिफानि नाजानायाव बिदिनो नाजानो जुजिदोंमोन आरो ओमफ्राय निजिथ' आङो दुलियाव हाबनानैसो थाखाग्रा मानसिमोन उदालगुरियाव जोंहानाव फैनो उदालगुरि थांफेराखैनो र' आङो उदालगुरिखौनो नुफेराखै आङो सिमाङावबो मोगथाङावबो नुवाखै गोथावआनो देनो गोथाव जायो ओं सयाबिन बाथोना बरिया गोथाव जायो ना गेदेर बाथोन बायदि भिडिअ लाबोलाय आब' गुमै लाबोगोन र' इदिनो भिडिअ'आबो जानो होननानै जायाना मालाबा इन्टारेस्टनो मोनसे जालायसिगोन दासान्दि एकदमबारे बिजि रागा रागि मैयाबो खामानि दामानि मावनायदोनो गिभ योर ग्रेन्डफादार हिज मबाइल मा होनदो मा होनदो ओइनो मिथियालै गावसोर मिथिया नोंलाय एसे इंलिसाव नो फरायफ्लांदोंमोन सं गिभ इयर ग्रेन्डफादार हिज मबाइलनि माबा बाबानि मबाइल हरनो होदों नामा ग्रेन्डफादारनि आयंनि पलिटिकेल मेजरा मा बायसा जायो आब' आखाइखौ ओरै होथेना लाबाय थाबा बुस्थुखौ नुयो नामा फैनो आङो पलिटिकेल मेजरखौ आङो हामा पलिटिकेल लादोंखाय आंलाय मामोनलै मामोन जाबाय र' मामोनलै आं लानो नागिरनाया मिथिया बेसे बावगारजोब्बाय एसे बोसोर जाबाय बोसोरनै जाबाय मा लादोंमोनलै आं मिथिया मा लादोंमोन नोंबा मा लादो जिखिजाया लादोंमोन दे आं माबा मोनसे बुस्थु लादोंमोन आङो ओमफ्राय ना बेसे प्रिन्सिपालनाव थाङै थाङै बेसे माबा हैदोलै भगबान सोलायनो बेसे सोलायथाराखैमोन प्रिन्सिपाला बेसे रायदों आंखौ आइ एम गयिं टु सालबारि बाजार आइ एम गयिं टु जोंनि गामि आइ एम गयिं टु उन्दुबाय करिम हाउ एबाउट लाभ नोंसोर बिराद मोजांसो मोनदों आरोना बिदि फाल्थु फाल्थु कमेन्ट हरनो आंबो पलिटिकेल मेजर लादो आब' बोरै जागोन गोरा नामा जेनेबा फरायनो रोङाबाबो आङो फरायनायनि बागै मिथिगो माने दानि जुगाव इदिनो फरायगारनानै बिए फरायगारनानै लाब गैया रखमलै गोदोनि बायदि नंला आरो पारसेन्टेज मोजां जानानै मा जानो जुदि मेलेमावनो जेबो गैयाबा खिथिया सोहरबाय दं नै मा खिथिया सोहरबाय दं मा होनदों मा सोहरबाय दं सौदो माखौ आंखौ र' नों आंखौ मानो ओइ माबा इंलिस हरबाय दंलै बन्धुफोरा सालबारि थांबा नोंसोर नुगोन आइ एम नट सियर वाव वाट डु इउ वेट माइ लाइफ नों आंखौ इंलिस फरायजानो लुगैबाय दं नामा I am dress मायो district I did not help him आब' प्लिज नोंनि नाम्बारखौ खोन्था प्लिज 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 आदा नोंबो राइडआव थांदो ओंलै राइडआवनो आगार हरनांसिगोन खामानियाव गैया दामानियाव गैया अमा रखम उन्दुना थानायल' हिनजावनि संनायखौ जानांगौ उन्दुनांगौ जेबोथ' गैखाया खामानि I don't have a comment in English but I am happy to comment thank you so much कमेन्ट हरबाय थानायनि थाखाय ओमफ्राय आङो जेबो बुजिया दे इंलिसखौ गथ'आ उन्दैयाव जेरै बारन जराय जराय फरायो इदिनो फरायबाय आरो डन्ट बि एफ्राइड बेनो मोनसे कमेन्ट जाबाय डास नट हेपेन आं मिथियालै आं रोंनायमोनबा सोर खिथि आंखौ सौबायलै फन हरदोंमोन इयो ओमफ्राय लाइभसो फैबाय रायलायला आं नोंदो दिनै गांगाथफा गुमैना गन्थङा हं हं जालायदो सं
मालाय गोलावैना आंनासो गोलावलै नै गुसुंना माइबा फैबाय होनदों There are two reasons why Suki थांनि why Suki थांनि okay does not mean this that is crazy siapa nonton nama बर' रायलायनो रोङा नामा आं गैदिनि आं फाग्ला जासिगोन आं थैसिगोन बारा दिन गैला आं जोरला गांगा थफाखो स्लिप गानना दसे मोसाहोलाय नायनि जायोथां अडियन्सआ नोंखौ मोसाजानो लुगैदोंथां मोसायो नम्बर इमिडियेटलि बाथ्रा मानियायो ओमफ्राय ओरैनोबा नों बायना हरनाय दख'ना गानना नों बायना हरनाय जोमग्रा लाना दिनै खनसे दे खनसे वान टाइम नों बायना हरनाय नोंहा नोंनि माबाखौल' खिथि दे प्लिज नों आंखौ मोजां मोना ओंखायनो इदि होनदोंना मोना मोसानांगौना मोसानाङा कमेन्टआव हरलाय प्लिज कमेन्ट हरलाय दिल प्लिज नों आंखौ मोजां मोनखाया नों आंखौ मोजां मोनखाया आं नायखागोन नोंखौ नायखागोन आं देलै प्लिज नायनो लुगैदो इनो थाब मोसा होनदो देलै प्लिज बा प्लिज दे बेबि प्लिज प्लिज नास' बयबो नायनो लुगैदो इनो दे मोसानांगो नुदो मोसाया बा नोंखौ एसे बाब्राबनो लुसिगोन हाया मानसिया गगा मोननानै मा जाना दं नों आंनि खोथाखौबो लाया हानाय नङा दिनै तारा उजायखांबायसो तारा उजायथारलै बुगोन दे आङो जुदि आंनि बाथ्रा जाया एरैल'सिगोन खिथिनो हाया होमबा मबाइलाव मानो मोसाना खिथिदोंमोन नोङो नै इदि नाङा इदि मोसानो होआखै आङो जाबाय मा हगलै नोंसोरलाय नोंहा आंसो गोसोखांदो नोंखौ ओमफ्राय आं होनबाय नालाय दा मोसानांसिगोन मानो गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लियाखै बियो थाखाथिं लिसेन होननाया दे उथि हायालै ना उथि नोंखौ गगा मोननानै मानसिया खस्थ' मोनदो हे भगबान नों बायना हरनायावनो थैगोन नामा नों खनब्रैल' स्टेप दे प्रेक्टिस गैयाबाबो ओरैनोल' दे बाद्रालाया दिजु लाइन दे आं खननि रेडि फाल्ला ओइनो जायाखै र' जायाखै फाल्ला मा फालि लालै ओरैहाय फालि लानानै दे रेडि र' दिनसा नायथो र' दे आं दिनै लाइभ स्टेज गानो थांगासिनो देलै आं खननि दे र' दे नायनो लुगैयो बयबो जाया लाइभआव नायथारनांगोन नोंनि मोसानायखौ जाबाबो जायाबाबो मोसा र' दे 1 2 3 स्टार्ट नों बायना हरनाय दे दे बोरै मोसाया नोंखौ 150 जन मानसिया नायबाय दं मिथिगोना दा लाइभ स्टेजाव गसंना दं मिथिबाय दे नों दे नों बायना हरनाय दख'ना गानना मिनिल' दायो खेमोन हामखादों मानसिया बाला गगा मोननाय मानसिया बोरै जाना दं आला नारनो गुजुबाथाय लाखिनाङा नोङा
इनो बुजां दे जाखाना दंबाय दा आं हमथानासो दंबाय खनसेबाव हमथानासो दंबाय दं आं बुजां जाखाना दं लास्ट ना हानो इनो माबा र' बिदिबा आं बर'बो थांखाया नोंदों थांला दे खनसे लास्ट हारेबलायनि आरे दे डिलिट मि प्लिज जालालै जाया नुदो आंनि बाथ्रा फंसेबो लाया खामानियाव गैया दामानियाव गैया मोसाना खिथिनिखौबो हाला नामा नोङो हा दे ए बुलाय नामा है आं इदिबा लाइफ साइट बन्द' खालामगोन दै आं मोजां मोना जायालै जायाबालाय आंलाय मा खालामनांगौ इखोलाय दे जाम्बासो नुबाय नोंखो इनो दे दे नों बायना हरनाय दख'ना गाननागै नों बायना हरनाय जोमग्रा लाना ओंखारबोबाय आदा आंबो ससेरासो फांफानो बैसागु लुगैयोलै मोसानो जुलिनि देंखो खोनायोब्ला बेनि बेसे नोंखौ मोसाजानो लुगैदोंमोन लाइभ बुलायनांगोन दे होमबासो Do you want to grow up here? Aktuell गान होनो नामा होनदों इखो aktuell गान होनो माक्टेल दख'ना इस्पेरि मा होनदों Dokona is a rich manly does not work clean sound मोजां एबार थरायनाया मोसा नै खर' मानजोब्बाय आंना relationship is not clear गांनाथ' फाना जानजियानो बायानो जानजि बायाथ' blue खालाम जोंनि जानजिया बायनांगौबा बोरै जानांगौ जाखो Golagaon is also located Do you want to grow up here गावसा मालाय इंग्लिसखौ रोंजोब ओमफ्राय आंखौ इंग्लिसल' हरबाय थाबाय दे सोर सोर अबेनिफ्राय नायदो दिनै कमेन्ट खालामलाय मा डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदो नायलायनि आङो ओइ साल्टे प्लिज सापर्ट मी चिरां तामुलपुर अ माय गड चिरांखौथ' नुबाय तामुलपुरखौबो नुवा तामुलपुरावबो नुस्लिब थांफेराखै थाङाखैनो दे क'क्राझार इज माय फेभरेट डिस्ट्रिक्ट बाक्सा बङाइगाव तामुलपुर बङाइगावआव दाखालि थांदोंमोन गरेस्वर माय नेम इज मसिस तामुलपुर गरेस्वर कार्बि आंलं क'क्राझार आयु कार्बि आंलंखौबो खैराबारि नुवाखै खैराबारि खैराबारिखौबो उदालगुरि खोनायोल' चिरांखौबो खोनायोल' मानो खैराबारियाव जों थांबाय गवालपारा आयु स्टेसनाव गवालपारा बावसो मुसलपुराव खोनाबाबो बिदिनो थांनायानो जायाना बेंगालर न'नि नागालेण्ड एम्फौ बेंगलराव थानानै नाहरबावोसो जोंखो लेखा ओरैनो लिरफ्लाना हरनायखौ नुबाय हा भुटान भुटाननि आया मानो थाया होमबा बेंगलराव खामानि मावना थायोना पाठसाला माबा खामानि मावना थायो सोरबा साख्रि मावनानै थाहैयो पाठसाला बजालि पाठसाला नावकाता बजालि सिस्टार सिमलापुरि सिमलापुरि सिमेन्ट बर'मा सिमलापुरि नालाय बाक्सा सिमन्तपुरि बरमा बाक्सा खनबेसे ब्रादार क'क्राझार सरलपारा वा सरलपारायाव खेबसे थांदोंमोन खिथु दोलाजोबना फैदो बेथो दामालाय पिल पिल जाबाय दा मोजां जाबायना माबायदि जाखो खोन्थाहरलाय लामाया पिल पिल जानानै गारियानो बेलथायबाय थायो दा लामाया माबायदि जाखो ए भगबान आङो मा जायगायाव फैफ्लांगो इदिसो सानलायदोंमोन लामाया हामनानै गारियानो बेलथायबाय थायो ओमफ्राय केरेला नंगौना नङालै लेट्स सि दुबाइनो दुबाइ तामुलपुर मैना बसुमतारिया कार्बि तामुलपुर नो आंलं थेंक इउ स' माच आगै कार्बि आंलं थांफेराखै हराव
बो थाङाखै आङो ओमफ्राय ना बबाव बेरायनो थांखो आङो शिलं आं खोन्थालायनो हानाय जायगा क'क्राझार थांबाय ओमफ्राय भुटानाव थांबाय ओमफ्राय शिलंआव थांबाय शिलंआव खननै थांबायबा गांगाथफानि अननायाव ओमफ्राय तेजपुराव थांबाय माबा तेजपुरलायनो मामोन जनायाव थांबाय ओमफ्राय मामोन दाखालि थांनाया दुधनৈ माबा तिनसुकिया दिगबै तिनिसुकिया शिलंआव थांनायाव लास्ट टाइम थांनायाव थैनायनिफ्राय बासायबोदो नेमबो लाया बाल बर'सिं फरायखांनोनो रोङा ओंखायनो लायाखै @बर'सिं 18 दे ना लाबाय दे आगै लाबाय उन्दुदो मोनाबाय थरायना उन्दुनोसै र' दसे मेगना मानमारदो उन्दुनो होनायखाय मायो तामुलपुर फैगोन ना फैया लिंब्ला आंनो अरनदाइ प्रडाक्सन बिउटिफुल समायो दे सानैजों आर'नाइ थेंक इउ स' माच पाबजि कमेडि गेमिं कमेडिस 198 तामुलपुर फायगोन ना फाया इदि आंना फरायबा बयद' गोलाव जालांबाय आरो फाया लिंब्ला आं इदिनो दा थांगोन जाथ'नाय र' तामुलपुर थांगोन र' बेरायनो मालाबा इदिनो फटकनो थांना पटदनो लोंना थांनानै जालायो जाब्रबहैगोन होनलाय @सुमा नार्जारि आइ डन्ट न' वाइ आं मिथिया मानो मा होननाय जाखो अबेबा मोनसे मायावबाफोर थांबाथाय खाफालखौ ओरै खोथिना ला ओरैहाय ओइ आं ओरैहाय कमेन्टखौ नायबालाय इदि जाखागोन ना मायावबाफोर थांबाथाय जों प्लेन गुड नाइट खालामखानानै बाय थाङा सिस्टार एन्ड ब्रादार गुड नाइट मनेस्वर सरगियारि ओइ मा जाद' बर'सिं थेंक इउ स' माच बाजै गावदां दे वेलकाम आगै @रकि सरगियारि नोंलाय माने बुजियासै आगै धृति रामसियारि वन बोराय मा होननाय जाखो रियान पुलिस लाभार वाट फर डिनार आंना डिनारा दिनै सयाबिन बाथोन आलु बाथोन माने जेबो ओंख्रि गैया आरोना वन्डार बय एक्स पमि टिक्लि लोंहानाव फै मालाबा बिसानाव थांफेराखैनो दे माबायावसो बिसानि बर' हारि कमेडिलानि बार्थडेआवसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय ओमफ्राय आगैयाबो दाखालि बावै जोङो क'क्राझाराव थांदोंमोन ना क'क्राझाराव इसे फिसा ओरैनो शुटिं दंमोन इयाव थांनायाव जोंहानाव हाबफैदो आरोना पमि टिक्लिया ओमफ्राय बे बेसेरा जेबो साहाबो मोनलोङासै जोङो थांनोल' डाइरेक्ट ओंखारनानै दै ल'खाबसे लोंना थांनाय जादों आरो बिदिनो मालाबा सम मोनबा आंबो लेंहरनानै आंबो थांसिगोन आरो बिदिनो मालाबा लक्ष्मि बर' प्लिज रिप्लाइ इफ इउ लाइक दिस भिडिअ इंलिसखौ आं बारा बुजिया रिप्लाइ होनांगौ ना मा होनदो आगै सुमा नार्जारि आइ डन्ट न' वाइ बिफर इउ सुमा नार्जारि गुफुरथारहाय आब' मालायसो ओंहाय गुफुरालाय गुफुरमोन ओमफ्राय मेगनाबो गुथेथे ओमफ्राय गन्थङाबो नाफेफेद्राय जाबाय आरोना गाज्रि कमेन्ट हरो बाल एनबिनि मायो एनबिनि
थाखास्रि हाय बाजै मा निउसआ जेबो नङा आगै ओरैनो दसे लाइभ फैदों आरोना ओरैनो फैथारिखाय फैदो आङो एसे चेनेला एसे बोरैबा जायोना ओंखायनो फैदो आर' ओंखायनो फैदो आङो जेबो रिजोनथ' गैखाया आंना जेबो रिजोन जाया मानो होनब्ला लाइफआव बुहुदता बिदिनो थायो आरो मानसिनि माबायाव सोरबा साननो हागौ बिराद खुसियाव थायो रंजानानै थायो बिदि नङा सबनावबो दुखु सुखु संसाराव थाखायो आरोना बिदिनो नोंथांमोनजों माने आवगायनिफ्रायनो जेनेबा इन्टारेस्ट खालामनानै मोजां मोनबाय नालाय नोंथांमोनाबो आंखौ अनसायबाय नालाय बिदिनो माने नोंथांमोनखौ इन्ट्रेस्ट खालामनो थाखाय माने राजि आरो आंबो बेफोरबादि गांगाटपा इज दा बेस्ट थिं इन दा वर्ल्डनो मा होननाय जादों नोंनि साननाया मा दिनै जादों गांगाटपा इज दा बेस्ट थिं गांगाटपानि साननाया मोजां नामा माथ' हा नोमफा गांगाटपाया बिराद मोजां बुस्थु मिथियाहाय आङो इंलिस रोंखायनो उसुबिदा हरथारोहाय दैथुन बर' गुड नाइट आब' दे गुड नाइट उन्दुदो आगै चन्दन रामसियारि सदियास नायदों इज अल्स' ए बिराद गोजाननिफ्राय नायदों थेंक इउ स' माच जेसमिता ब्रह्म वाट कन्ट्रल्स आब' माइ डेट कन्ट्रल्स मा होननाय जादों बाबु आं मिथियालै आइ एम स' किउट कामन मुसाहारि आं उन्दुनोसै गुड नाइट बाय बाय थरायना गुड नाइट आगै नेक्स्ट भिडिअ'आव इन्टारेस्ट नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आइदै हरलै गान्दुआ गियो आंखौ इसे शुभम दैमारि आइ लाभ फ्रम उदालगुरिनो What is the meaning of the word fall? मा मावबाय दंलै आं रोङाखै फरायनो बिदिनो फरायबाय आरो मानोथो हरदो दे होमबा आं फरायला इंलिस हरनायखौ थाब लाबो भिडिअ'खौ गांगाटपाया थारमाने दासान्दि बिराद खामानि मावनो थांबाय दंलै हाजिरा मावनानै जाग्रा मानसिया इदिनो लाइन वेरिं खालामहैबाय दं मालायनि न' उपाय गैया खालामना जायाबाबो साख्रि बाख्रि गैयाबा बिदिनो माथो बुंबावनो होखारना हराबाबो जाया न'आव थाबा दोखो अमा बुन्दा बायदि उन्दुना थानायल' बखिनायल' नांलायनायल' मोना जाबाल' सिरि फुं जाबानो बखिलायनाय संसारा बेनो गोजोम सरगियारि बे किटि बाजै मोननाव फैबा एडभान्स खबर होनांगो जोंनि गामिजोंनो सिथाबनाय नायनो लुबैनाय सेलफि लानांगौ खनसे बाजैया दा खोन्थागोन दे देग्लाय एबार थांबाथाय थांनो उनफोराव थांनोसै दा थांथ'नाय जायाखै माइ गायनाय जाबाय नामा रबिनाथ नार्जारि माइ गायनाय जाबाय नामा गायथ'वाखैनो खोथियानो दासो गुसुं जानाया जौथाराखै I really like your video. Thank you so much. Pollok Boro 4621 my friend. Thank you so much. NB नि थाखास्रि NB नि थाखास्रि हाय बाजै हेल' आगै
मा खालामदो मा ओंख्रि जाखो? रबिनाथ नार्जारि नंगौ नामा बाजै? औ आगै। रियान पलिस लाभार गुड नाइट बाजै। दे गुड नाइट उन्दुदो। वान्डार बय एक्स थांथ'नोसै दे बाजै बाय बाय दे उनफोराव लोगो मोनसिगोन। एनबिनि थाखासि मानो रिप्लाय होआ? नै दासो नुदों आगै। मा सोंनो दे सोंहरदो। रबिनाथ नार्जारि भिडिअ'खौ एसे थाब थाब लाबो बाजै। बिदिनो सम मोनबा लाबोसै बाजै। आदा सिनायखायो गामि मोनसे होनजायो गम मोनाना बेखायनो थांखांबादो भिडिअ नुबा गम मोनो। थांखांबासो गम मोनोथ' आरो बिदिनो जाब्रबनानैसो थाङो जोंनियाबो प्लेन लाखाबा मोनसेबो साक्सेस जाया ओमफ्राय बिदिनो जाब्रबबाय थांबाय आरो इदि आरो जोंनिया थांनो भिडिअ बानायनो थांनांगौमोन र' इसे कमेडि भिडिअ दाखालि मानसिफोरा जा मोजां मोनदोंमोन उन्दै गोरलैनि भिडिअ बानायनायखौ एसे भिडिअ बानायबावनांगौमोन ओरैनो इन्टारेस्टनो मोजां मोनदों नालाय। खालाम आब' औ खालामगोन आगै। जेटि बर' 123 दे आर भेरि इन्टिलिजेन्ट जेबो इन्टिलिजेन्ट नङालै। जाफेन बसुमतारी आइ रियेलि लाइक इयर भिडिअ थेंक इउ स' माच। मा रबिनाथ नार्जारि मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय ओंख्रि दिनै जायाखै। ओंख्रि गैया माबासो सयाबिन बाथोन आलु बाथोनसो। अखाफोर हाबाय इज दा नेम अफ दा सिटि। मा होननाय जादो? अखाफोर हाबाय इज दा नेम अफ सिटि। नंगौ नामा? आं सिंगोललै बाजैनो। आयौ मानो सिंगेल जाखो? एनबिनि थाखासि उन्दुनोसो ओंखारबाय आङो थांथ'नोसै खोमा। आङो ओरैनो जास्ट जेबो माबा गैयालासिनो रिजोन गैयालासिनो फैदो आरो लाइभ फैदो आङो। चेनेला एसे डाउन जानानै दं आंनिया भिडिअ होथाराखै नालाय। उन्दुखाबाय मेगना खैजोन दंबावो? गावथ' नायखायानो ओमफ्राय मालायनि फरायनो रोङिखो थारमाने एकदम रागा जागोन आरो। नबनिता केस्रि नामा? कसारि कसारि फरायनोनो रोङा बेसो एकदमबारे कमेन्टआ मानो गाहायाव थायो? कमेन्टआ सायाव थाबासो जागोन। एकदमबारे गाहायाव थाबाथाय आंना मेगनानो बोरैबा जालायलाङो नै। गावनि महरखौसो नायनो ना कमेन्टखौसो नायनो ओरैहाय जायो आरो। भिडिअ लाबोदो थाब थाबनो। लाबोगोन र'। लाबोगोन सिन्था दाजासै। खामानिफोरानो बिदिनो माथो होनबावगोन। बेनो संसार। उन्दुनोसै खोमालै उन्दुनोसै दिनै दोनथ'नोसै दे उनफोराव मोजाङै रायज्लायसिगोन। दोनथ'नोसै आङो। बाय बाय। गुड नाइट। गुड नाइट। मेक्सआ उन्दुबाय। मेक्सआ उन्दुबाय दैदेन गयारि आगै। गुड नाइट गुड नाइट। बाय बाय।